सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय टीचार्स कनक्लेभआ दिनै जोबनानै थांबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो बीटीसी सोलोंथाइ बिफाननि जुथायै बानजायनायाव 30-31 मे आरो 1 जुन सानथामनि हाबाफारिजों क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलाव NEP 2020 आयदानि सायाव खुंनाय टीचार्स कनक्लेभ हाबाफारि खुंफुंनाय जादोंमोन आरो बेयो दिनै जोबनानै थांबाय। दिनैनि बे टीचार्स कनक्लेभनि जोबथा हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर प्रहलाद बसुमतारी, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजा, BPF मिरु लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर'जों लोगोसे गोबां बिबुंगोराफोर आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव सोलिनाय गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनिफ्राय गोबां फोरोंगिरिफोरा बाहागो लाफैयो। दिनै आं बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे केम्पासाव जितु टीचार्स कनक्लेभ अन NEP 2020 जइन्टलि organized by Bodoland University and Department of Education BTC दा बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरो। मानो होनोब्ला बे जितु 3 days सानथामनि हाबाफारि, बे 3 days वर्कशप, बेवहाय जों गोबां खोथा सोलोंनोखौ मोनदों। अन NEP on the first day जोंहा एस ए रिसर्स पर्सन डक्टर प्रन्जल प्रतिम बरुवा बिथाङा गुवाहाटीनिफ्राय जुम मिट मोनसे प्रग्राम लादोंमोन रिगार्डिं स्मार्ट, जों माबोरैहाय बे स्मार्टखौ दिनै अनलाइन डिजिटेल जुगाव जों इन्स्टिटिउसनफोराव बाहायनाय जायो। स्टार्टिं फ्रम अनलाइन रेजिस्ट्रेशन अफ स्टुडेन्ट्स आरो बेनि उनावहाय जेरैबायदि कर्स सेलेक्शन खालामनांगौ आरो बेवहाय जेरैबायदि एडमिशन जायो, स' बेफोरखौ जों बे दिनाहाय सोलोंनोखौ मोनदों। स' बे दिनैनि बे जितु सानथामनि प्रग्राम, बेवहाय नट अनलि टिचार्स फ्रम डिफारेन्ट कलेजेस अफ BTC, बाट बेवहाय जोङो नुनो मोनदों डिफारेन्ट बेवहाय टिचार्स फ्रम इउनिभार्सिटिस, एस'सिएट प्रफेसार्स, इभेन एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ, आरोबाव प्रिन्सिपाल्स फ्रम डिफारेन्ट कलेजेस, इभेन नन टिचिं स्टाफ, स' गासैबो बेवहाय ज' जानानै जोङो बे प्रग्रामखौ जोङो इम्परटेन्स होनानै दिनै बेवहाय मोजाङै मोजां बे NEPनि सायाव सोलोंनोखौ मोनदों आरो गोबां इन्टारेक्सनबो जादों। बे इन्टारेक्सननि गेजेरजों जोङो किसुमान जोंनि जितु प्रब्लेम, सामार्टआव जि प्रब्लेम मोनो, बेनि उनाव स्टुडेन्टसफोरनि रेजिस्ट्रेसन, बेयाव रिजाल्ट होनाय, स' रिजाल्टनि किसुमान इस्युस, बेफोरखौ लानानै बेवहाय सावरायनाय जादों, इन्टारेक्सन जादों। स' बेवहाय फिसा फिसौ प्रब्लेमफोरखौ जों सावरायनायनि गेजेरजों जों क्लियार खालामनो हादों। स' बे प्रग्रामा जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट आं सानो। आरो बेवहाय मेनलि आङो बे प्रग्रामखौ कन्डाक्ट खालामनायनि थाखाय आङो बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि अथ'रिटि आरो जोंनि जा BTC गभर्नमेन्ट लेड बाय श्रीजुत हाग्रामा महिलारि, बिथांखौ साबायखर बावनो सानो। आरो बेबायदि प्रग्रामखौ लाबाय थायोब्ला, सम सम लाबाय थायोब्ला आं सानो इन द फिल्ड अफ इडुकेसन, माने सोलोंथाइनि बिथिङाव अर जोंनि बे BTCनि जेसेबां माने इडुकेसनेल इन्स्टिटिउसन, बे इन्स्टिटिउसनफोरा माने मोनसे समाव मोनसे गोजौ लेभेलाव सौहैगोन। स' बेखिनिखौनो आं दिनै बुंबाय। आरोबाव जोंहा दा दिनैहाय लास्ट डे, बे लास्ट डेआवहाय जोंनि गेजेराव दंफैयो डक्टर बिरेन दास, कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन तेजपुर इउनिभार्सिटि। दा बिथाङाबो गोबां खोथा बेवहाय विथ द टिचार्स फ्रम डिफारेन्ट कलेजेस बेयाव इन्टारेक्सन जागासिनो आरो आं सानो बेनिफ्रायबो गोबां खोथा मिथिनोखौ मोनगोन। आरो जोंहा जिखिनि लुपहल्स दं, बेफोरबो दिनैनि बे डिसकासननि गेजेरजों हयथ' बियो क्लियार जाहैगोन।